खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव बरायबाय लोगोफोर दा मानि गोबां जोंनि गेजेराव बा सुबुं माहारिनि गेजेराव गोमोथाव सोमोनांथाव जाथायफ्रा ओरैबायदि जागासिनो आरो मानसिनि जिउआ माने बेसेन गैयै बायदि माने जालांगासिनो आरो ओरैबायदि मालाबा मानसिनि आखायाव थैनांनाय सोरजोंबा बुथारजानाय बा मालाबा जिब जुनारनि आखायाव थैनांनाय बा जिब जुनारजों बुथारजानाय बेफोरबायदि माने गोबां सोमोनांथाव जाथायफोरा जागासिनो लोगोफोर आं नोंथांमोननो बे आपडेटखौ होनो नागिरदों जे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुमरिकाटा ओनसोलनि बगाजुलि सोमलिगुरि गामियाव सासे उन्दै हिन्जावसा जाय 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाया 9 थाखोआव फरायबाय थादोंमोन। दा बिथांमोननि न'खराव फैनानै गामियाव हाबफैनानै दा न' बां सिफायनायजों लोगोसे गोबां खहा खालामनायजों लोगोसे बे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ हरनि समाव मैदेरा माने दुखुनांथावै गाथारनानै गालांबाय आरो ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर साननानै नायदो मा जालांखो माब्लाबा सोरजोंबा बायदिसिना जिनाहारि खालामनानै बुथारजानाय बा मालाबा मैदेर बा जुनारफोरजों बुथारजानाय ओरैबायदि माने बेसेन गैयि जालांगासिनो आरो मानसिफोरनि जिउआ मा जाबावगोन साननानै नायदो ओरैबायदि दा संसारनिसो माया ना इसोरानो बेफोरबायदि फावखौ गेलेहरदों ना मानि थाखाय जादों माने रावबो हमदांनानै मोना आरो ना खाफालावनो बेफोरबायदि लिरना हरखायो बेफोरबायदि माने रावबो मिथिस'आ लोगोफोर आं नोंथांमोननो बे आपडेटखौनो होनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर नोंथांमोननो आं माखासे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना नायलांब्लानो बुजिगोन लोगोफोर थ'दो बिदिब्ला नोंथांमोननो आं भिडिअ क्लिपखौ दिन्थिनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलिनि सिङाव थानाय नैबे सोनाब सिमलिगुरि गामिनि अजय बर' आरो रुपनि बर'नि नैथि फिसाजो मनिका बर' थांनाय दिनै हराव 12:30 समाव हाग्रानि मैदेरा फैनानै बिथांखौ गाज्रि गाथारना गालांदों। बिथाङा दावगांबारि गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिमोन। दा आनजादबो सोलिगासिनो मोनथिनाय बायदिब्ला आनजादा मैयासिम साननै थांबायमोन दिनैबो आनजाद दंमोन होननानै गाहाय फोरोंगिरिया नुजाफैनानै दानि फोरमायलांबाय। दा खोब दुखु गोनां जादों। दा मोनसे खोथा खावलायनो लुगैदों जे सासे फरायसुलि हिसाबै आरो न'खरनि अबस्थाया मोजां नङा। दा आङो जायगानि जानानै सरकारखौ जि हायो अनसुंथाइ होनांगौ बिथांमोननो सासे मोजां फरायसुलिमोन होननानै फोरोंगिरि बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा जोंनि नैबे बगाजुलि एरियायाव फ्राय मैदेरनि उदखारा सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादों। सिगां नैबे मास मोनसेसो सिगां बे बगाजुलिनि सिङाव थानाय सोरगोफुरि गामियाव सासे मानसिखौबो बुथारखांबाय। बेनि उनाव नै आरो दिनै सासे मानसि बुथारनानै थांबाय आरो बेबायदिनो सिगाङावबो गोबां मानसि बुथारबोबाय। मथा मथि बुंनो थाङोब्ला बोसोराव सानै साथाम साब्रै बिसिमहालागै बुथारबाय थानायखौ जों नुबाय थादों। दा बिनि सायाव सरकारनिफ्राय माबाफोर बेबस्था लानो हायोब्ला जाहाथे खोनानो मोन्दों जोङो माखासे मैदेरखौ नारगारग्रा माखासे मिसिनफोर बरनबाय। दा बेफोरखौ जोंनि एरियायाव सरकारनिफ्राय बेबस्था लायोब्ला मोजां जागोन होननानै जों सानदों।